थार फाउंडेशन दे सिमना ब्लॉक कमिटी बाय बरकाथार पार्टी ऑफिसर TWF नि बानाती सावै ते बरकाथा पार्टी ऑफिस सिमी बरकाथा हाटी जराव हिमबतक खलायै पांडानो मोजांङै रेखा ते ओ पांडाओ फाइमानजाका 13 नং सिमना तमाकारिकनि EM रविंद्र देब्रमा ते TWF नि सेंट्रल कमिटी नि पितलता देब्रमा ते TWF सिमना ब्लॉक कमिटी नि वाइस प्रेसिडेंट सबिता देब्रमा अबनो कारिबो TWF सिमना ब्लॉक कमिटी नि गॉस्पेल हालाम ते अबनो कारिबो सिमना तिप्रामथानि ब्लॉक प्रेसिडेंट निर्मल देब्रमा खनसं তিনি 6 তারিখ জুন 2023 ত্রিপুরা মথানি বড়ই বেদেক TWF नि বিশিকাম আসাইমানি সাল তিনি সিমনা ব্লক কমিটি TWF বাই বরকাথালো চুংচেং লাইখা লাইখানো খাসরাং লাইজাক চিনি বুড়ি রক চিনি ত্রিপুরা সারমनो थांसा खायनायनि बागै ताई ग्रेटर ত্রিপুরা লেন্ড तुमनानि बागै তিনি বরক थांसां लाइजाक তিনি বরক কসাरो हास्तेनि जुदा जुदा बदलो तंगै ত্রিপুরা सारि बिसिंगो जरा सेकाक तंगनाय सेकाकना नाय तंगनाय रकनो बरनबो थांसा फायना बागै बरक कबको जों नुखा थानाय 2021 नि सिमी 22-23 जरा चिनी त्रिपुरा हास्तेओ TWF पुंयाखा बुमा बदल बेलायखानो सामुं काहाम खलायखा दिल्लीनि जंतर मंतर थेके चेंगै आगरतलानि सेई आस्तबल आबनि परे सुमुखा खुमुलुं बेबाक जागानो कुलि सारिवै चिनी गेटार त्रिपुरा लेन्न गाति गाति तुमना बागै बरक साइतो गइतो बनि बागै बेलायखानो बुरि मथानो हामबाय मारो चिन्दी TWF नो बना आयोग लखं बना खामकाबो काहामका खायजाक दं जत्तो चिनी दफानि जत्तो चिनी लीडार्स रंनो खानसानि मारिवो गोबाग्रानि फान ताइबो क्राक खायनो बागै ताइ चिनी ग्रेटर त्रिपुरालेण्ड इंडिया का कन्स्टिट्यूशनल जे सल्यूशन अब दाक्ति खाय मानानि बागै जों जत्तनो खाबाय खुबाय खायै जों थानसाखाय चिं सबा खालायलाय हामबाय हामबाय चिनी मीडिया पर्सन नो जों तिनी 6 तारिख जून मास 2023 तिनी नि ओ सालो चिनी TWF फाउंडेशन दे तागलाय बहिंगाय जों थर्ड TWF फाउंडेशन दे जों पालायना नि जों थां दङ तिनी जों पालाय तंखा फ्लैग होइस खायै चिनी बरकाथाल पार्टी ऑफिसर ताई आबो सिमिया चिनी सेंट्रल नि अंगै खुमुलुं नुवाई ऑडिटोरियम हॉलो आरो कायसा प्रोग्राम चलि दङ ताबो इंगाय जों आरो सिमि थांयावै जानजानि ब्लगआव खायनानि बागै जों चेष्टा खायलाय माने बिसिंतै तिनी जों अ सुमलि सब जोनाल नि आन्दारो बरकाथाल पार्टी ऑफिसर काय जों सुमलि सब जोनाल आन्दार नि 10 टा बिसि दं माने जों अर कुटुम लायै जों अर पाले लायखा किसा फानो अंतं तो फानो बोरै रक जों बखा गराक ओंै जों मुसु खायै जों खा थानसा खायै जों तिनी नि अ दिन जों पाले तंलायो ताई अब सिमिया बस्तांनि बसरनि बागै बो आं कबक जाव जत्त TWF बुखुक संनो
फायै लगेरि खाय पालबाक साखाय जों सामु खायगांखाय जों ताम खायमिया दं एचिभ खायमानो जों जत्त पालबाक साखाय जों सामु खायगाय जों दतिनो एचिभ अंनाय चिनि ग्रेटर टिप्रालेन बो जों दतिनो माननाय जों बो बाग्रनो चुबानाय जों बोरिरक जों बा थागै दंया सिमना आमचायो अरतो दुइटा साबजोनाल दङ दुइटा साबजोनालनि बिसिङाव हेजामारा साबजोनालावबो बर' खायनानि हिनै बर' चाय तंलायो कक चाबलायजा गाय जों अर गाय सुमलि साबजोनालनि हिनै जों खायलायगातिनि महाय जत ब्लगनो दागिजाक जे जानजानि बिसिओ फानो खायमानो तै ब्लग नि अंगै फानो खायमानो गाय आबनो जत जागावनो खायनानि बोखागनो थांलायजाक जत जागावनो खाय पालाय तंलायो दिनैनि असालनो दिनैनि अ पान्डावो फाइमानजाक फायका 13 सिमना तमाकारिनि चिनि एडिसिनि इएम सार रविन्द्र देबबर्मा 13 फाइमानजाक फायका सेंट्रल कमिटी टीडब्ल्यूएफ नि वाइस प्रेसिडेंट प्रीतिलता देबबर्मा 13 फाइमानजाक फायका चिनि सुमलि सब जोनल नि चेयरमैन सार बिनय देबबर्मा 13 फाइमानजाक फायका चिनि टिप्रामोथानि अंगै सिमना ब्लक कमिटी नि प्रेसिडेंट मिस्टर निर्मल देबबर्मा तै अर आंसिनिमु आं सिमना ब्लक कमिटी टीडब्ल्यूएफ नि ब्लक सेक्रेटारि गस्पेल हालाम